নমস্কাৰ। ইতিমধ্যে গোটেই সমগ্ৰ অসমত যথেষ্ট হয়হল্লা হৈছে যে নৱকুমাৰ শৰণীয়াৰ ST ষ্টেটাছক লৈ। ইতিমধ্যে আপোনালোকে দেখিছে যে এইখন হ'ল স্পিকিং অৰ্ডাৰ। ইয়াত স্ক্ৰুটিনি কমিটিৰ ষ্টেট লেভেল স্ক্ৰুটিনি কমিটিৰ চেয়াৰমেনৰ পৰা মেম্বাৰলৈকে ছিগনেচাৰ আছে। ইয়াত লাষ্ট লিখিছে শ্ৰী নৱকুমাৰ শৰণীয়া সনব লক্ষ্মীকান্ত শৰণীয়া এলাইছ লক্ষ্মীকান্ত দাস এলাইছ লক্ষ্মীকান্ত সৰুগোজ অফ ভিলেজ ডিগ্ৰীপাৰ তামোলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট বাক্সা ডাজ নট বিলং টু বড়ো কছাৰী কমিউনিটি। স্ক্ৰুটিনি কমিটিৰ ওচৰত জনকাল গোস্বামীয়ে দিছিলে, তেওঁলোকে 5 বছৰৰ মূৰত এই অৰ্ডাৰটো দিছে। মই যিমান দূৰ এই অৰ্ডাৰটো চাইছোঁ আৰু বিভিন্ন জনৰ কথা পাতিছোঁ, সকলোৱে কৈছে যে এইটো কেৱল পলিটিকেল এটা অৰ্ডাৰ হৈছে। কাৰণ ইয়াত জনলাল গোস্বামীয়ে যিটো এপিল কৰিছিল, তাৰপিছত আমিও ইয়াত প্ৰেজেণ্টেশ্যন দিছিলোঁ, তাৰপিছত এই অৰ্ডাৰটো দিছে। এতিয়া প্ৰশ্নটো হৈছে যে অহাকালিলৈ নৱকুমাৰ শৰণীয়া আকৌ ইলেকশ্যন খেলিব পাৰিব নে নোৱাৰিব। এই ক্ষেত্ৰত যিহেতু আমাৰ হাতত সময় কিছু আছে আৰু যিহেতু কোৰ্টত যোৱাৰ সুবিধাটো আছে, নিশ্চিত আমি কোৰ্টত যাম। আৰু ইয়াৰ মেইন কাৰণটো আপোনালোকে দেখিছে যে সকলোৱে জানিছে যে নৱকুমাৰ শৰণীয়া কোকৰাঝাৰত ৰদ কৰিব পৰা ক্ষমতাটো বিজেপি বিপলত নাই। গতিকে তেওঁলোকে জানে যদি এই ধৰণৰ শিখণ্ডী বনাই জনতাদলৰ শিখণ্ডী বনাই এই কামটো কৰা হয়, তেতিয়াহ'লে নিশ্চিতভাৱে নৱশৰণীয়াক হয়তো যুদ্ধৰ পৰা ৰখাব। কাৰণ আপোনালোকে দেখিছে মডাৰ্ণ যিবিলাক ৱাৰফেয়াৰ হৈছে, তাত আগৰ নিচিনা সৈন্য সামন্ত মাৰি মেলি ৰাজাক বধ নকৰে, কমাণ্ডাৰ বধ নকৰে। এতিয়া কেনেকৈ মিছাইল এটেক কৰি কমাণ্ডাৰ বা কিঙক মাৰিব পাৰে সেইটো ধান্দা আছে। গতিকে হয়তো সকলোৱে তেওঁলোকে ভাবিছে নৱশৰণীয়াক এই ধৰণে কিলিং কৰি কেনে BTC ৰাইজৰ সম্পূৰ্ণ আশা আকাংক্ষাখিনি দলিচাত কৰি উভৰিয়ে মাৰি। মই আমাৰ যিসকল শুভাকাংক্ষী সমৰ্থক আছে সকলোৱে কৈছোঁ যে যিহেতু আমি BTC ৰাইজৰ ওচৰত খাৰা হৈছিলোঁ, আমি আজিও আছোঁ, কালিও থাকিম। গতিকে আমাৰ বিৰুদ্ধে যিমানে ষড়যন্ত্ৰ নকৰক কেলে, আমাৰ বিৰুদ্ধে যিয়ে নকৰক কেলে, আমি যুঁজি যাম। আৰু নিশ্চিতভাৱে যি সত্য ন্যায় পক্ষত থাকিব তেওঁ এদিন নহয় এদিন জয় হ'ব। আজি এই মুহূৰ্তত মই বিশেষ ক'ব খোজা নাই। নিৰ্দিষ্টভাৱে আমি সোমবাৰত হয়তো প্ৰেছ মিট দিম, তাত এই সম্পৰ্কীয় ডিটেইলছ কথাখিনি আপোনাক অৱগত কৰিম। ধন্যবাদ। थेवबो चेलेन्ज खालामदों जे बर' हारिनि थाखाय बे देरहानाय, बेनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर देरहानाय। खिन्थु जों दुगा जाया जे जोङो रावखौबो जों सर'निया जाथिजोंबो गाज्रि नङा। खिन्थु जाय बर'खाया नोङो मानो दास्ति लिरनांगौ, नों बर'ल' लिरनांगौ। ट्राइबेल संघआबो बै समावनो 2002आवनो बे अर्डार माबाखौ होदोंमोन, नोंसोर बर'बा बर' लिरसिन, होमबानो नोंसोर ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिरसिन, होमबानो नोंसोर ST जानो हागोन। ना खुसि आरो जों बर' रायजो राजाफ्रा बेनि थाखाय खुसि जानो हागोन। आरो फैगौ इलेक्सनाव बे नव शरणीया मालाबो इलेक्सन गेलेनो मोनला, मालाबा ST रिजार्भआव बे क'क्राझाराव गेलेनो मोनला, बे बाहा गेलेहैदों। खिन्थु बियो जोंनि क'क्राझार ST रिजार्भआव बे सिटआव गेलेनो मोनला। उइद्र' खालामनाय माने ओरैबायदि शरणीया जाथिफोरनो जों होदोंमोन भुल क्रमे, खिन्थु जों उइद्र' खालामना लाबाय, माने गैला। बे समनिफ्रायनो गैखालामोन। दा जोङो बिनि सार्टिफिकेटखौ दाननो हानांसिगौमोन। बै समावनो जोङो इन्डिया गभर्नमेन्टआव पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ दानहोनो हानांसिगौमोन। नाथाय जोंनि खमजोरिखौ नुबाय जे जों सानै साथाम खामानिया मावनानै बे जोंनि एथ'ल' बर'नि संगठन गिदिर संगठनफोर दङ, दल संगठन दङ, मानो बिसोर नाङाखै? नैबे खमजोरि जोंखौ खमजोरि मोननानै बिसोर दानाखिसै। आरो जोंबो बेजों जों सानदोंमोन मा बेजोंनो जोब्बाय, हाइकर्टआ होनायजोंनो जोब्बाय, ओमफ्राय गावसोर उइद्र' खालामनानै जोब्बाय। दाना ओमफ्राय उइद्र' खालामनानैल' जोबा, मानो होनबा बे मानसि सासे MP जालायनाय बे भट गेलेनानै देरहानाय। दा बेखौ इन्डिभिजुवेल बिनि केसखौ दाननांगौ। दा इन्डिभिजुवेल बिनि सार्टिफिकेटखौ दाननांगौ। मारै दानगोन? नैबे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया। दाना जों हाइकर्ट मोनदोंब्लाबो जों दुगा जानो हायाखै, जों रंजायाखै। जों हाइकर्टआव देरहाबाय, जों देरहानायखौल' जों बुंदों जे जों देरहाबाय। बे समाव आदाया बिराद बेमार लोमजादोंमोन। थेवबो जोङो गुवाहाटिसिम फैबावनानै जे जों बे अर्डारखौ लांबाय। ओमफ्राय जोङो बे अर्डारजोंबाबो जों दुगा जायाखै। जोंना मा बिनि सार्टिफिकेटखौ दानहोथारनांगौ। बिनि सार्टिफिकेटखौ दानहोबासो जोङो बेखौ MP सिटनिफ्राय जों बोख्लायनो हागोन। नै बेखौ नाजायो। दाना जोङो बेखौ जेला खालामबावो होमबा जे जोङो बे हाइकर्टनि मोनखांनाय लोगो लोगो, हाइकर्टनि 1 थारिखआव जों मोननाय लोगो लोगो हाइकर्टखौ जोङो अर्डार मोननाय लोगो लोगो, हाइकर्टनि अर्डार मोनखांनानै जोङो 3, 4, 5 सानथाम थानायनि उनाव 6 थारिखआव जोङो बाहाय माने दावलिफुथियाव फैबाय जे हाइकर्टआबो बिबायदि अर्डार होबाय, स्क्रुटिनि कमिटियाबो जोबखाबाय, नोंसोर दानदो। जेला जों होफैयो होमबा बिसोर र' होनै दानाखिसै।
दाना थिनायलाय बिसोरो मार्च एप्रिल मे जुन थांबाय होमबा जोङो दाना बेखौ कर्टआव होबाय जे जोंनो दासिमबो बेखौ होआखै कर्टआ जोंनो बेखौ बिनि जे कर्टआव हाइ कर्ट सुप्रिम कर्टनि अर्डार मथे 3 मासजों फोजोबनांगौमोन स्क्रुटिनि कमिटिया 3 मासाव जोङो दा दिनैसिम 3 बोसोर जाबाय दानाखै आरो दा जों स्क्रुटिनि कमिटिया जोबनायावबो दानाखै होननानै बुंनाय जेला होबाय होमबा बे हाइ कर्टआ 2 मासनि टाइम हरबाय 2 मासनिया जोंनो फेब्रुवारि मार्चआव होदोंमोन दाना फेब्रुवारि मार्चनिफ्राय नै दिनैसिम मोनसे जागोन 10 मास थांबाय 10 मास कन्टेम जों 10 माससिम थांबाय 10 मास थांनायनिफ्राय नै दिन दाखालि बेखौ कन्टेम होबाय जेला कन्टेम खालामनानै होयो कन्टेम होनायावबो बिसोरो दोनै दानसे दानाखै मानो होनबा जोंनि खमजुरिखौ मोनबाय जे कन्टेमावबो दानो मानो होनबा बिसोर ओरैबायदि पावार दङ जे एमपि आरो बियो माबे संगठननिफ्राय फैनाय नोंसोर रायजो राजाफ्रा मिथिगौ नोंथांमोनहा मिथिगौ बे माबे संगठन फैनाय बे गुवाहाटियाव ओरैबायदि बियो राजत्व जायनि थाखाय जोङो थाखोमा जोङो खामानि मावनांदों दिसपुराव बिनि मानसि जोब हाइकर्टआव बिनि मानसि जोब थेवबो जों थाखोमानानै लास्ट पर्यन्त जों थेवबो चेलेन्ज खालामदों जे जोङो कर्टआ जोंनो सानसे जोंनो जों बे कर्टनि बे आयेनजों जों देरहाथारगोन जोंहा बे बिश्वासखौ लानानै जों दिनै हाइकर्टखौ जों धन्यबाद होयो आरो दिनै जोङो स्क्रुटिनि कमिटिया बे हाइकर्टनि अर्डार मथेनो बिसोर कन्टेमाव जों जेला होबाय कन्टेमखौ दोननो हादोंमोन कन्टेमखौ बेसेबां गोबाव दोनदों बिसोरो 6 मास 7 मास 8 मास 10 माससिम दोनदों दोननायनि उनाव कन्टेमखौ दा लास्ट पर्यन्त जोंनि उकिला आरो प्रसेस खालामबावनानै खायदा खालामबावनानै माबे आयेनजों माबे रुलजों माबा खालामनो हायो बेखौ खालामबावना हरबाय बे हरनाय लोगो लोगोसो दा बिसोरो बे दानबाय दिनै दानबाय बेसेबां गोबाव जों खस्थ' मोनबाय दिनै बिनि एमपिआनो 5 बोसोरावबो थांबावबाय आवगोलनि 5 बोसोराव थांबाय आरो दानि 5 बोसोर 10 बोसोर थांबाय दा बे जोबनोसै गोदान इलेक्सन जानोसै थेवबो जों दा स्क्रुटिनि कमिटिखौ जाय अफिसारफोर बिथांमोनखौ जों धन्यबाद होबाय जे बे एसे सम थाबावनायावबो जोंखौ दाननानै जोंनि बे खामानिखौ साक्सेस खालामबाय जों दा बिराद गोजोननाय आरो जों बर' हारिनि थाखाय बे जों देरहानाय बेनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर देरहानाय खिन्थु जों दुगा जाया जे जोङो रावखौबो जों सर'निया जाथिजोंबो गाज्रि नङा खिन्थु जाय बर'खाया नोङो मानो दास्ति लिरनांगौ नों बर'ल' लिरनांगौ ट्राइबेल संघआबो बै समावनो 2002आवनो बे अर्डार माबाखौ होदोंमोन नोंसोर बर'बा बर' लिरसिन होमबानो नोंसोर ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिरसिन होमबानो नोंसोर एसटि जानो हागोन नाथाय बे सर'निया जाथियाव गुबुन जाथिनि दं नालाय गुबुन जाथिफ्रा बे जोंनि बिसोरो बै बर'फोरखौ बे बर'आल' मोननाय सर'निया कसारि होनना बर' ब्रह्म लाबानो मोनोब्ला गावसोर थाबोगोन नोंखायनो बिसोरखौबो बिसोरो नारथानानै दोनदों जायनि थाखाय बे बर' मानसिफ्राबो ब्रह्म बसुमतारी दासिमबो लिराखै आरो बे लिरैनि थाखाय बिसोरो दा जोंजों बेबादि बिसोरो गावसोरनो अलखदाव गोलैनानै दं गावसोरनो बे अलखदाव गोलैनायनि थाखाय बिसोर दा एसटिखौ बिबाय थादों खिन्थु बै गुबुन जाय कमिउनिटिनि मानसि बिसोर मोनखाया खिन्थु जोंनि बर' बा राभा बा लालुं जाय एसटि मानसिफ्रा बिसोर मोननायनि बा बिसोरनि थाखाय जोङो जेबो जोंहा ट्राइबेल संघआ जेरै बा जोंनि बर'फ्रा जोंनि दल संगठनफ्रा जोंहा आपत्ति गैया जों सर'निया जाथिनिबो जोङो एगेन्स्ट नङा खिन्थु जोंना बेल' जे संबिधानाव जेखौ दं बिसोरो आयेनजों नांनानै लाबोदों बिसोरो संबिधानाव आयेन पास खालामनानै बा पार्लियामेन्ट पास खालामनानै लाबोदों होमबा नोंसोरबो जुदि एसटि मोनोब्ला नोंसोर लानायाव जोंहा आपत्ति गैया खिन्थु नोंसोरो जे इलिगेल भाबै लानानै आरो जों बर'नि लानानै बर'निनो उल्था मावबाय जुदि हय बियो बर' सार्टिफिकेट लादों बर' बादि मावोबा बिटिसिनि एगेन्स्ट मावाबालानो बर' जाथिनि थाखाय मावोबा बर' बिटिसिनि थाखाय जुदि मावोमोनब्ला बर'लेण्डनि थाखाय मावोमोनब्ला उन्नतिनि थाखाय मावोमोनब्ला बा बर'नि एगेन्स्ट बुङामोनब्ला जोंनि मार्टियार्सफोरनि जोंनि लिडारफोरखौ अपमान खालामामोनब्ला जोंनि मार्टियार्सफोरखौ बे बिराद अपमान खालामदों दिसपुराव बियो जाय माबायाव दिसपुरनि जोंनि बर'नि एमएलए फोरनि जोंनि राजभवनाव बियो थानानै दुगा बे लेक्सार होदों अपमान खालामदों नाथाय जोंनि लिडारफोरा रावबो खुलास जायाखै बिनि रावबो बे जबाब होआखै नाथाय जोंहा गोसोआव गाबखांदों जे सासे अना बर' मानसिया जोंनि बर'नि सायाव माने अन्याय भाबै जोंखौ नासयनानै दोनबाय जायनि थाखाय जे जों मोननांगौ बेखौ मोनाखै बेफोरनि थाखाय जों नांनानै दिनै जोंनि बिराद गिदिर देरहानाय बे जोङो हय सर'निया जाथिनि थाखाय जोङो एगेन्स्ट नङा खिन्थु जोंनि मोन्थायखौ जोंनि मोन्थायखौ सिख'नानै जोंखौ अपदस्थ होनायनि थाखाय दिनै जों बिराद खुसि आरो जों बयबो रायजो राजाफ्रा बेनि थाखाय खुसि जानो हागोन आरो फैगौ इलेक्सनाव बे नगर सर'निया मालाबाबो इलेक्सन गेलेनो मोनला मालाबा एसटि रिजार्भआव बे क'क्राझाराव गेलेनो मोनला बे बाहा गेलेहैदों खिन्थु बियो जोंनि क'क्राझार एसटि रिजार्भआव बे सिराव गेलेनो मोनला